खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि रायजोआव बोथोरा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाबोगासिनो दं आसामनि दाब दाब जायगायाव गोब्राब बारहुंखा आरो गोबां रोजा अखा हागासिनो दं नंगौ रायजोआव बोथोरा जोबोद गाज्रि जालांनो हमदों बे समाव गुवाहाटी सहराव बारहुंखा थारैनो बोथोरा गिख्रंथाव थासारियाव सोलायनो हमदों फैगौ 4 सानसिम रायजोआव बोथोरनि थासारिया जोबोद गाज्रि सोलिबाय थागोन दिनैनिफ्राय 24 जिल्लानि थाखाय रायजोआव येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना धुबरी बङाइगाव गवालपारा बरपेटा कामरुप रुरेल कामरुप मेट्रो मरिगाव सोनाब कार्बि आंलं नगाव सनितपुर बिश्वनाथ हजाई कार्बि आंलं डिमा हासाव काछार गलाघाट लखिमपुर माजुलि जरहाट शिबसागर धेमाजि डिब्रुगड़आव बोथोर बिगियाना सांग्रांथि फोसावदों लोगोसे चराइदेव आरो डिमा हासाव जिल्लानि थाखाय हाई एलार्ट फोसावदों नंगौ 24 एप्रिलसिम ओनसोलाव थाद'नाय गैयै गोबां अखा हाबाय थागोन फैगौ 4 सानसिम रायजोआव बोथोरनि थासारिया जोबोद गाज्रि सोलिबाय थागोन दिनैनिफ्राय 24 जिल्लानि थाखाय रायजोआव येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना धुबरी बङाइगाव गवालपारा बरपेटा कामरुप रुरेल कामरुप मेट्रो मरिगाव सोनाब कार्बि आंलं नगाव सनितपुर बिश्वनाथ हजाई कार्बि आंलं डिमा हासाव काछार गलाघाट लखिमपुर माजुलि जरहाट शिबसागर धेमाजि डिब्रुगड़आव बोथोर बिगियाना सांग्रांथि फोसावदों लोगोसे चराइदेव आरो डिमा हासाव जिल्लानि थाखाय हाई एलार्ट फोसावदों नंगौ 24 एप्रिलसिम ओनसोलाव थाद'नाय गैयै गोबां अखा हाबाय थागोन